गोबाव समनिफ्राय नोंसालादि जे बिराद अलखदाव दङ लोमजानानै बे समाव गुबुन गुबुन डक्टर बा अजाफोरनाव नायनायनि राहा लाना लायाखैमोन? नायदोंमोन नायनायालाय, ओमफ्राय नायबाबो हामासै। दासिमबो नायगासिनो दङ। ओमफ्राय फैसा थाखा प्रब्लेम आंहा गैयियावहायनो दा हनै बिनि बेराम आरो आंनिबो बेराम। हा हु फाननांबाय आङो, मा खालामनो। हाया आफा रायजो राजाफोरा अनोब्ला एसे आंनि फिसानि बेरामखौ नायनो थाइसे थाइनै सहाय हरो खोमा होननानै आं आसा खालामदोंमोन। मा खालामनो दा गैयि जाबाय आंहा। आंबो फिसाखौ नायबाय थानो हाया। थाइसे थाइनै आङो दखानाव साहा दखान फिथा एरि खालामनो हैयो आङो। फिसानो आं लोमजानाय साजानाय नायनानै बोखांनो हाया। दा बेफोरावनो फिसाया हारसिङै थानाय बारा जालांबाय। हारसिङै सिरि सिरि सानखुमा गाबबाय थायो फिसायाबो। आंहाबो नुनाय जाया, आंबो सानफ्रामबो खना खना गाबखुमायो फिसानि थाखायनो। दा हनै आरो सासे गदाय खांजोबनाय फिसा हिन्जाव दं, बेहाबो बिदिनो स्कुलाव थांनाय लेखा फरायनाय आरो मालाबा मोसानो थांनाय, बिदाखौ नायनो हास्लाबा। बेबो मा खालामनो, दिनैसिम थाखा फैसा गैया। मालाबा बिदिनो आङो साहा दखानजोंनो सुख'नो हायो खोमा होननानै आङो एसे एनै रिन दाहारफोर लालाबायो, सुख'योबो। दा नै आरो थाङै थाङै आङो एसे दखानफ्राबो डाउन जानायलाय, खम जानायलाय आङो थाखा फैसा गैयियाव आङो हाखौनो फाननांनाय जाबाय। आइ आफामोन रायजो राजाफोर, नोंसोर एसे अननानै आंनि फिसाखौ नायनो थाखाय सोरबाफोर सहाय हरो खोमा होननानै आंखौ आसा खालामदों। सार प्रमदआबो एसे अननानै आंनि फिसालानो एसे सहायफोर होयो खोमा होननानै आं बेखौनो सानदोंमोन। आं थारायबारिनि गालि बसुमतारी, रायजो राजाफोर। मा जिल्ला गोलैयो? क'क्राझार जिल्ला आरो थानाया कारिगावआनो गोलैयो। गामिया थारायबारि। पस्ट अफिसा कारिगावआनो गोलैजोबो आरो। आङो बैसागुनि 3 तारिख बेवहाय सानाव मोसौ लायदोंमोन आरो। ओमफ्राय मोसौ लानानै फैनायाव बुद्रु जादों। दिरुं आथिङाव फानदोंना, बुद्रु जाबाय। बिनिफ्रायनो सिखारनो हाया, जानो लोंनो एसे उसुबिदा। ओमफ्राय आथिङाबो थाबायनोबो हाला। बिदिनो बारा दा नै बारा जानानै दं आरो। एकदमबारे हांआ ओरै सथैनो दावखोजोबो, हां लानो हाहैया, थोन मोनो। ओंखामखौ आं मैयानिफ्राय सानसे जायाखै, दाख्लै मोनावबो जायाखै। अजाफोरजों नायजाना नायजायाखै? दासिम अजाफोरजों नायजाना नायजायाखै? अजा नोगोद नायबायलै, डाक्टारावबो थांबाय, जेबो माबाखौ मोना। दाख्लैबो थांदों, बै मा जायगा होनोमोनलाय बेयाव अजानाव थांदों। ओमफ्राय बुंदों बिदिनो मानसिनि दस ना मा होनजायाखै, फुजा होनांगौनो, फैसाबो गैया एसेबो, बेजों फुजा होनो होननानै दङ आरो। थाबायनो हागोन ना हाया? हाया। थाबायनो हाथारा? थाबायबानो गोग्लैयो, गोग्लैयो आरो जा मेङो। बेसेखौ थांनो हाया। दाख्लै सानथामसो थांबाय थादोंमोन। ओंखायनो मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय एकदमबारे बे थोन मोननायनिफ्रायनो हाहैयाखै आरो। एकदमबारे जि मेङो, थैनो बायदि मेङो। बेसेबांखिनि बैसो जाखो आदा? आंना दा 27सो जाबाय खोमा दा बैसो। औ। फेमिलि जाना जायाखै? फेमिलि जाबायमोन, मा खालामनो गारलायनाय जादों। बेसे गोबावसै? 6-7 बोसोर 8 बोसोर जाबाय होनदांना गारलायनाया। गथ' हौवासाया क'क्राझार हस्पिटालाव गोमादों आरो। ओमफ्राय हिनजावसाया आंनि हिनजावनि बिमा बिफानाव गोमादों। माने सानथामसो थादोंमोन नामानो। नोंथांनि देहाखौ फाहामनो थाखाय दासिम गुबुन आफादफ्रा नायफैयाखै नामा? ओहो, नायफैयाखै। अब्ला बै बिथांमोननि सायाव मा बुंहरनो सानो दिनैनि दिनाव? थाइसे थाइनै मोनबा हामगौ नङो आरो, माने देहाखौ फाहामजानो थाखाय। जोंहाबो हनै न'खराव हाहैया नालाय, अनोब्ला आरोखि बिदिनो थाइसे थाइनै सहाय होनो मोनब्लाथ' मोजांनि खोथा। देहाबो नायजानोबो हायो, आं मिजिं थिदों आरो।
गिबियावनो आं दिनै एसे खरा एसे खरा गिबियावनो फरायग्रोनाय जाबाय। आङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट कारिगाव थाराइबारिनि सासे दा बे बेमारि न'खरनिनो उसुंसे। आं दा बे बेमारिखौ थांनाय बैसागनि 3 तारिखसोनिफ्राय आरोखि मोसौ लायनो थांदोंमोन केसआ। बेयाव मोसौ लायनायाव मोसौआ खारदावनानै दुरुङा आथिङाव फाननायलाय बे आथिङाव फाननानै बुद्रुनानै दा आथिङा माखासे बायखोना लोरिखो, बेनिखायनो बे दा बेमारिया गोदोनानै दं। दा आङो गामिनि उसुंसे जानानै बिदा हिसाबै आङो बेखौ जाहाथे दा जोंनि गोदान सरकार प्रमद बर' सारखौ जाहाथे बेखौ मोजां सिकित्सा खालामनानै बिथांखौ मोजां हस्पिटालाव लांनानै मोजां गाहामाव लाबोनो हायो बेखौनो खावलायदों। आरो दा बिस्रा न'खरावबो दुखुथिया बिमा बिफाफ्रा बिदिनो फिथा सिथाव बायदिसिना फाननानैसो न'खर सलायखायोमोन। दा बेखौ बेमारिखौ नायनो थाखाय अजा फुजाफोरनाव थांदों। एसेब्लाबो दा माखासे बबेबाफोर नायनायफ्राव बुरजा थाखा नांगौलाय हा हुखौ फानजोब्बाय बिस्राफोर। दा हा हुफ्राबो बारा दाम मोनैलाय फैसाफ्रा जोबस्रांजोब्बाय। दा बेखौनो न'खरनि आरो आं थाराइबारि गामिनि जानानै बिसिनि बिदिनो बिदा सोमोन्दो बियादै सोमोन्दो हिसाबै आङो खावलायदों जाहाथे रायजोफोरा एसेब्लाबो अनसुंथाइ जा थाइसे गरसे गरनै हायो। आरो दानि गोदान सरकारा जाहाथे प्रमद बर' सारा फैनानै बेखौ नायफैनानै जाहाथे बेखौ मोजां सिकित्सायाव लांहोनानै जाहाथे बे मानसिखौ मोजाङाव लाबोफिननो हायो। जाहाथे आरो बे न'खरखौ फिसाला देरसिन हिसाबै मोजाङै सालायलांनो हायो। बेखौनो सोरखारनिसिम खावलायनाय थाबाय। रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिस्नि जानानै गामिनि हिसाबै आङो